बिदिब्ला जों बयबो नुबाय बिजितगोरा बिथांखौ डेपुटि स्पिकार बानायसिगोन हाग्राम महिलार बिथाङा डेपुटि स्पिकार महरै बिथांखौ लासिगोन दैट मीन्स बीजेपी आबो बे सरकाराव इनक्लुड जाफासिगोन जोबोर थाबैनो एलायन्सआव फैसिगोन बीपीएफ आरो बीजेपी बे बाथ्राखौ जों बुंनो हागौ हाग्राम महिलार बिथाङा बुंदोंमोन मा UPPL आउट BPF इन अब्लासो मा जागोन एलायन्स माने BPF आ जेब्लासिम UPPL खौ BJP आ नागारा NDA निफ्राय गोजान खालामा अब्लासिम एलायन्सआव फैया बे बाथ्राखौ बुंदोंमोन आरो बिनि थाखायनो सिं सिं माखासे सावरायनाया सोलिबाय थादोंमोन आरो दिनै जों ससियेल मिडियायाव नुनो मोनदों आरो ससियेल मिडियायाव नुनाय बायदिबा बिजितगोरा बिथांखौ मा खालामगोन डेपुटि स्पिकार बिदिब्ला जोबोर थाबैनो UPPL आउट जासिगोन नामा जोबोर थाबैनो UPPL आउट जासिगोन नामा UPPL आरो BJP नि जे एलायन्स बेथ' समा जोबनोनो जायाखैमोन ओरैहाय सेन्ट्रेलावबो जोबनोनो जायाखैमोन ओरैहाय सेन्ट्रेलावबो मर्चा सरकार स' बेहाय जुदि सानै एमपिया जुदि गुगालाङोबा बैहायबो माइनास पइन्ट दं बिजेपियाबो खारन बे बाराव सेन्ट्रेलनि सरकाराबो हारसिं मेन्डेट सरकार नङा सोरखौबा लाफानानैसो बे सरकारा बिनिखायनो बीजेपी बे बाराव बहुत लस दं आरो बेवहाय जुदि हाग्रामा महिलारिखौ इनक्लुड खालामबा UPPL खौ आउट खालामनांगोन बे बाथ्राया बीजेपी नि थाखाय बांद्राय मोजां नङा बीजेपी नि जे सावस्रि बे सावस्रिया जोबोर गाज्रि अबस्थायाव थांगोन बेखौ जों मिथिगौ नाथाय जिखौ जों सानाखैमोन गोबां मानसियानो सानदोंमोन जे एबसोल्युट मेजरिटी मोननाय सरकार बिनिखायनो बीजेपी खौ लाफानाय नङा नाथाय बे बाथ्राया नंखायमोन टटेलि मिस्टेकमोन बेवहाय गोबां आन्दाव गोबां बाथ्रा हाबसोनानै दंमोन आरो गोबां हाबसोना थानाय बाथ्रानि मादाव मोनसे बेनोमोन जे BPF आ एबसोल्युट मेजरिटी मोनदोंबाबो बीजेपी खौ लाथारखानांगोन आरो बे आन्दाजा जोंनियाव दंखायोमोन जे हारसिं एबसोल्युट मेजरिटी मोनोबाबो थारैनो BPF आ सरकारखौ हारसिं दानाय नङा मानोना मोनसे बाथ्राया अरायबो सैथो BTC आव जेसेबांखिनि रां फैयो बै राङा डाइरेक्ट बाइपास जानानै फैया BTC आव बियो फैयो आसामनि थ्रुयै दिसपुर जानानैसो भाया दिसपुर इनटु बाक्सा तामुलपुर अदालगुरि कक्राझार चिरां दैट मीन्स BTC स' BTC आव राङा फैयो मा भाया मानि जानानै दिसपुर जानानैसो फैयो आसाम जानानैसो फैयो दिसपुर जानानै बिनि उनावसो जोंनियाव सफैयो बिनिखायनो बेवहाय आसामाव थानाय सरकारखौ जों आइथें हमाबा सोलिखाया बे बाथ्राया रोखा आरो BTC गोरोबथानि सबसे गिदिर डिमेरिटनि मादाव बेनो मोनसेमोन आरो बै डिमेरिटआ दिनै 20 बोसोर बारलांबाय आरो बै 20 बोसोराव नोंथांमोना नुबाय 20 बोसोराव नुबाय राङा बेबायदि जानानै फैयो बिनिखायनो थोजासे माने फान्डा फैनो गोनांबाबो फैनो हाया आरो बेनि थाखायनोथ' बेनि थाखायनोथ 125 एमेन्डमेन्ट बे प्रसेसखौ नाजाबाय थादों दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गुबुन गुबुन बर'नि आफादफोरा आरो बे जायोबा फान्डिंआ डाइरेक्ट मा जागोन दिल्लीनिफ्राय फैगोन डाइरेक्ट माने भाया आसाम दिसपुर जानानै फैनो गोनांथि जानाय नङा बे डाइरेक्ट मा जागोन सफैगोन BTC आव नाथाय बेखौ गोबां मानसियानो बुजिनायावबो फेलें जादों गोबां मानसियानो बेखौ बुजिना मोना आरो ना बेखौ बुजिबाबो बुजिनो एक्टिं खालामो नाथाय बे सबसे जोंनि थाखाय माने मोजां बुस्थुनि मादाव मोनसे 125 एमेन्डमेन्ट जायोबा मा जागोन डाइरेक्ट फान्डिं जागोन VCDC इलेक्शननि बाथ्राया फैसिगोन स' जायफोर कनस्टिटिउसन एमेन्डमेन्ट जानो गोनां जायनि थाखाय दिनै थै-थां जुजिदों दुलाराय बर' फरायसा आफादखौनो बुं गुबुन गुबुन आफादखौनो बुं बै माखासेया जुदि जाफुङोबा मोगथाङाव जुदि जाफुङोबा फान्डिंआ डाइरेक्ट फैगोन प्लास VCDC आव इलेक्शन जागोन आरो बे BTC नि जौगानायनि थाखाय सबसे इम्पर्टेन्ट बिन्दोनि मादाव बे मोननैया सबसे इम्पर्टेन्टसिन बै जानायनि उनाव सोर पार्टिया सरकार बानाय बेजों जेबो मेटार गैया बर' हारिनि थाखाय डाइरेक्ट फान्डिंआ जागोन खारन बै फान्डिंआ दिसपुर जानानै फैनो गोनांथियानो गैया दिसपुर जाना जुदि फैनो गोनांथि गैयाबा बेवहाय BPF UPPL जाय सरकार बानाया मानो बिसोरो थारैनो जोबोर मोजाङै खामानि मावनो हागोन बेखौ नोंथांमोना बुजिदों गोबां मानसियानो सानदोंमोन जे BPF आ एबसोल्युट मेजरिटी मोननायनि उनाव माब्लाबाबो BJP खौ लाफानाय नङा माखासे BPF खौ मोजां मोनग्रा मानसिफोरनि गोसोआवबो बे दङमोन बे कनफिडेन्सआ दङमोन जानो हागौ जाय कोर कमिटिनि जायफोर लिडार माने जाय हायार लेभेलनि लिडार जानो हागौ बिथांमोना मिथिखागौ बे पलिसिखौ नाथाय जायफोरा गाहाय लेभेलाव खामानि मावग्रा बिसोर माब्लाबो सानाखैमोन बेबायदि जानो हागौ
गोबां मानसियानोथ' बै जि इस्ताहाराव जाय एसटि जानायाव जेबो हेंथा गैया मदद होगोन होनना लिरनायदों बे बाथ्राखौ गोबाङानो मिथियामोन जानांगौ माने हायार लेभेलनि लिडारफ्रा मिथिगौ नाथाय मिडिल आरो लवार बिसोर थारैनो बेखौ मिथियाखैमोन जानांगौ बेनिखायनो बेवहाय जि जाथायफोरखौ नुबाय थादों बिजेपिजों एलायन्स जानायखौ माब्लाबो लुगैयाखैमोन बेबो जानो हाबाय माखासे मानसिनि खुगाया बन्द जालांबाय ससियेल मिडियायाव गैलानखा बाथ्रा बुंनाया खमिजोबलांबाय माने आरो बै इस्टाराव लिरनाय मोननैसो बाथ्राफोरा माने माखासे मानसिनि खुगाखौ बन्द खालामनानै होबाय हानि पात्ता होनायाबो मा धरन जागोन मिथिया बिदिब्ला नोंथांमोना बुजिबाय बिजित गोरा बिथाङा मा जासिगोन डेपुटि स्पिकार बे ससियेल मिडियायाव नुनायसो दे ससियेल मिडियायाव नुनायखौसो बुंदां दासिम खिन्थु सोरबा दैदेनगिरिया बुंदों नामा आं मिथिया हाग्रामा महिलारिया बुंदों ना बुङा बेखौबो आं मिथिया स' जियानो जाया मानो बेवहाय बुंनो गोनां जेबो गैया माने थारैनो UPPL आउट BPF इन जामारबाय दासिम बर्तमानाव ससियेल मिडियायाव नुनाय बादिबा BPF इन जाबाय BJP आरो BPF एलायन्सआव फैबाय बा फैनो हागौ जोबोर थाबैनो फैसिगोन फैनायनि लामायाव सफैथारबाय बेबायदि बुंनांसिगोन जायखौ जों सानाखैमोन बे मोगथां जामारबाय दिनै